बिसिखौ फांनैसो थुफैदो जांख्रानि होनगासिनो नै ट्रेक्टरजों फिसिनाय होखाबाय हाग्राना थोबसेबो गैला हाल जांख्रा गावखौ देखायाखै बेयावलाय बोलो आयौ देन्जार जाखादों बे अखाथारदो आंनो ओइ देन्जारखा खाबाय मावखाबाय गोदै टेस्टि सेस गोदै मावजोब्बाय जाया गोदैसो सेस खालामजोबखाबाय मावजोबनाय बे बिदिखौबो दे जादो दे थांसै दे आं गिदिं लाबोजोबा गय बागाना देरहासारना एबारथ' गोगोम थाइसिनजोब्बाय मोनसे जायगायाव थांनो लेंबोदों बियो आंखौ आयौ एमाजनसो माथो आमेरिकानि हैस बिदियावसो न' लुनानै थानो मोननांगौ गुसु लकाटलेट देरहासार सिलारिनि उसुंजों बोहैलांग्रा दं हैस बरफसो हाया जोबखाबाय बेनो सिमाया बेनो सिमा लागावलांबाय दाबो फानोला लायो आं एसे ओइ जोंनिखौ जोंनिखौबा 5 बिगा हगारगोन आं बायोबा बेनिखौसो बायगोनलां बेनिखौ हायालै सनानि रायजो बैनो सालखराया देबनानै थानाया फानबायलै नैबेयावमोन बेलाय मा दंफां बे माबासो मा होनोमोनलाय लावख्रि सान्थि मोनलायलायबाय लांफिननायसै भिडिअ लानांगौब्रा फाग्लासो जागोन आं फट'सो लानो नागिरदों देरहासार इस्लारिनियाव दिनै हाल जांख्रा नांगोल जांख्राबो होनो खोथिया रानाबा बेदर जाहोनाय नङा बे आरो ओइयाव दंफांसे दंबावोसो खोथिया थिलिनो दिनै हाल जांख्रा गावखौ देखायाखै बेयावलाय केमेरामेन जादोंमोन आं मावो बिथाङा 4 बिगा लागायबाय दिनै सानसेयावनो कमप्लिट जानाया थागोरबासो आरो गय बागाना नाय सोरगिदिं बै बिहाव ओरै सोरगिदिं ओरै बागान सोरगिदिं बागान मोजां फकास खालामदों बिथाङा बागानखौ खिन्थु फाइनाल हगारबाय थायो आरोखि ट्रेक्टरखौ आं हाया दब्लायसेखौ हालेवनो हाया आं मेंनाया बुंफ्ला दब्लायसे हालेवनानै बिथाङा दाख्लैबो गोबाखांखाबाय दब्लायसे एवनायावनो साफा होननानै गाव सरि ट्रेक्टरजोंसो बेबो मोसौजोंनो गासिबावबानो गोबानानै सेसमोननो आंखौनो एल' एला खेबैजोबो बियो हालेवनायाथ' बाथो हाबाय थानो हाया हाब्रुआ जाबायदि नांगोलजों फिसिनाय होदों ट्रेक्टरजों फिसिनाय होखाबाय हाग्राना थोबसेबो गैला प्रेसार मुलि जायाखै नामा प्रेसारा दहायनो गदब्रै लागायखाबाय आयुर्वेदिकसो सप्तासेयाव फाथा मोनसे जाखायो आं
खस्थ' हो एसे देहाखौ फुङाव नङाबा एसेयाव बिदि मेंबा बोरै जानो देहायालाय बेसेबांसो गोबाव सोलिगोनलाय गैला बेयावनो जिउआ बारा गोलाव गैला थाल मोनखाबाय ओंखायनोथ' टाइमाबो बारा जाखायाखै दासो 11ता जानो नागिरदों बिसिखौ फांनैसो थुफैदो जांख्रानि होनगासिनो नै हादेल' ओमफ्राय आहा न'आव खामानि मावग्रासो दे सिखा प्रेसार सिखारब्रबलायखायो सासे ओमफ्राय हालेवबानो खदब्रै जाखादां मुलिखौनो जालालै आथिं सुनोसै गायग्रायाबो स्पिड दसेनो जोबो दब्लायसे